खुलुमबाय बड'लेण्ड अपडेट चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट अपडेटआनो जाहैबाय जागिरोताव नंखाय डाक्टार हमजादों। जागिरोताव पुलिसा सासे नंखाय डाक्टार हमदों। नंखाय डाक्टारखौ रियाजुद्दिन आहमेद होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला मरिगाव जिल्लानि एसपि नन्द सिंह दैदेननायाव नंखाय डाक्टारखौ हमनाय जादों। पुलिसा नंखाय डाक्टारनि बेरेखा भारतीय दायफोर नांनाय खान्थिनि 419-420-406-471 धारानि सिङाव 330-2020 नङाव मोनसे केस होनानै जुबथेसालियाव लांदों। मख'नो गोनांदि बे नंखाय डाक्टारा थांनाय 2008 मायथाइनिफ्रायनो जागिरोताव फाहामथाय होगासिनोमोन। नैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों, लाइमोनफोरा जेब्लाबो सांग्रां जा। बर' लाइमोनफोरा बर' हारिनि इयुन जोलै। लाइमोनफोरा जेब्लाबो सांग्रां जा होननानै बाक्सा जिल्लानि बिटिसिनि 22 नं कक्लाबारि बियाबनि बिजाथि थामहिनबा UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ बुङो। मैया लाइमोनफोरखौ लानानै मोनसे खुंनाय सांग्रांथि मेलाव प्रमद बर'आ बुंबावोदि फैबाय थानाय समाव रायजो राजाफोराबो गावजों गाव गोरोबलायनानै गावनि गथ' गथाय आरो बर' हारिनि इयुनखौ जौगाहोनो नांगौ। मख'नो गोनांदि बे सांग्रांथि मेलाव बियाबनि गोबां लाइमोनफोरा बाहागो लायो। थामथियाव दङ उत्तर प्रदेशआव हिन्जावसाया जिनाहारि खालामजानानै देहा फाहामसालियाव जिउजों जुजिनानै जोबथाहांबोबाय। उत्तर प्रदेश रायजोनि हथ्रासआव हानजा जिनाहारि खालामजानाय सासे 19 बोसोर बैसोनि हिन्जावसाया जोबथाहांबोबाय। मख'नो गोनांदि जिउ गोमानाय हिन्जावसाखौ थांनाय 14 सेप्तेम्बर खालि साब्रै सुबुङा फार्माव जिनाहारि खालामदोंमोन। बे जाथायनि उनखालि हिन्जावसाखौ गाज्रि हालोदाव आलिगढ़ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। बेनि उनाव दिल्लीनिफ्राय सफादारजों देहा फाहामसालियाव मोजांसिन फाहामथाय होनो लांदोंमोन। रिपर्टनि बादिब्ला हिन्जावसाया बिमाजों आबाद फोथाराव थांदोंमोन, नाथाय दान्दिसे उनावनो फोथारनिफ्राय गोमादोंमोन। उनाव हिन्जावसाखौ गाज्रियै जोखोम जानाय हालोदाव बोखांनो हादोंमोन। बे जाथायजों लोब्बा थानाय साब्रै दायनिगिरिखौ पुलिसा हमनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दङ तामुलपुर कुसुकातायाव लोरबांथार कालभार्ट बानायदों। तामुलपुर महकुमानि बेन्दोङाव थानाय लतिबारि कुसुकाता बेलबारि फोनांजाबनाय PWD लामायाव गंसे पाकानि कालभार्ट बानायनायाव ठेकेदार आरो PWD बिफाननि गोरोबलायनायजों गोबां बेले बेजेनि गेजेरजों लोरबांथार जादों होननानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा अजद दैखांदों। ओनसोलनि रायजो राजाफ्रा अजद दैखांनाय बादियै बे कालभार्ट बानायनायाव ठेकेदारा गोग्लैसोनानै थानाय क्रेसाप मिलनिफ्राय बायफ्लेनाय गोजाम अन्थाइ, मोजां बाला होनांगौनि जायगायाव हा थादेरनाय बाला, गेदेर गेदेर अन्थाइजों सिमेन्ट लगायनानै लहानि रड बाहायाब्लानो कालभार्ट लुनायनि खामानिखौ जागायजेननो लादोंमोन। बाथियाव दङ बिटिआर गोरोबथानि बेरेखा खालामनानै बर' सुरक्षा समितिनि धरना। चिरां जिल्लानि बिजनी उलुबारियाव बिटिआर गोरोबथानि बेरेखा खालामनानै बर' सुरक्षा समितिनि धरना होदों। गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदी, गिबि मन्त्री सर्बानन्द सनवाल आरो सावस्रि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावदों बर' सुरक्षा समितिया। बर' सुरक्षा समितिनि मावथिफोरा दाबि खालामदों दि 25 सेप्तेम्बराव फोसावनाय बिटिआरआव गामि दानख'नाय आरो सुसननायनि थाखाय दानाय कमिसनाव MP नबसुरैयाखौबो सुनांगौ। बेजों लोगोसे थाबैनो BTC बिसायख'थिखौ खुंफुंनांगौ होननानैबो दाबि खालामदों। दथियाव दङ BPF भार्सेस BPF। बिटिआर गोरोबथाखौ लानानै दान्थे बिदान्थे। राज्य सभानि MP बिश्वजित दैमारिनि बर' गोरोबथानि ड्राफ्ट एबा मडेलिटिनि सोमोन्दै खेंफारथि। BTCनि बारग'लेङाइ गाहाय आरो BPFनि बुंथिगिरि मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा आंनि फेसबुकआव जा बिबुंसार होनाय बेखौ गोरोन्थि होननानै खौरांगिरि मेलाव बुंथिदों। बेनि फिननायखौबो आं गोसो गैयाब्लाबो थासारिनि थिननायाव होनांगौ जाबाय होननानै MP बिश्वजित दैमारिया मोनसे गोलाव फेसबुक पस्टनि गेजेरजों फिननाय होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।